हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF सरकार थानाय समाव जोंना हाग्रामा महिलारि सारा मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि आइजोफोरखौ थगायदों। बिथाङा बुंदोंमोन जे थलासे थलासे सना होगोन होननानै। थलासे थलासे सना होगोन होननानै बिथाङा अपेन मिटिंफ्राव बुंदोंमोन। नोंथांमोननि मिडियानि आर्काइभआव दाबो थागोन। दा बिथाङा थलासे थलासे सना होनो होननानै होयैनि थाखायनो गासिबो बड'लेण्ड ओनसोलनि आइजोफ्रा बिथांखौ बोराबजोब्बाय, बिथांखौ गाज्रि मोनबाय। दा जोंना प्रमद बर' सारा जोंनि आइजो गावसुंथा हान्जाफोरनो, आइजो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 रां होनो होननानै बिथाङा अलरेडि 3,865 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000नि प्रथम किस्ति 25,000खौ होबाय आरो डिसेम्बरनि जोबथा सप्तायाव आरो फिन खनसेबाव 6,000 गावसुंथा हान्जानो 75,000नि 25,000 होनो थांगासिनो दङ। आरो फैगौ बोसोरनि गोदान बोसोराव गोदान मोनसे खौरां, मोजां मोनसे खौरां, गुड निउज आइजोफोरनि थाखाय जायफोरहा 25,000 मोनखांखाबाय बिथांमोननो गोदान बोसोराव 75,000नि सेकेन्ड किस्ति 25,000खौ होनो थांगासिनो दं। ओंखायनो जिहेतु हाग्रामा महिलारि सारा थलासे सना होनो होननानै थगायनायखाय बिथांखौ बोराबबाय आरो प्रमद बर' सारा 75,000 रां होनो होननानै प्रथम किस्ति 25,000खौ होनायनि थाखाय बेखौ मोजां मोननानै दिनै बड'लेण्ड ओनसोलनि आइजोफोर लोगोसे जोंना हौवाफ्राबो 2,000नि बांसिन जोंनि जमदुवार समस्तिनि बालागाव बे ओनसोलाव जोंनि EPPLआव जइन जाफैबाय। माबायदि साखाफारा जादों? लकसभानि थाखाय जोंहा जेबो साखाफारा जानांगौ बेबायदि स्पेशल साखाफारा जानांगौ गैया। नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि मानगोनां जोंहा नरेन्द्र मदि बिथांखौ फिन खनसेबाव थामथि खेबनि थाखाय प्रधान मन्त्रि खालामनो थाखाय सारा भारतनि गेजेरावनो मोनसे प्रिपेरेसन सोलिगासिनो दं। जोंनि आसामावबो जोङो NDA हान्जाया, NDA नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स जे दङ बियो 12थानिबो बांसिन MP देरहानानै बिथांखौ प्रधान मन्त्रि खालामफिननायनि जोङो नाजागासिनो दङ। जोंनि BTRआव मोननै समस्ति दङ, क'क्राझार आरो दरं उदालगुरि। जोङो मोननैबो समस्तिखौनो NDAया देरहागोन। चन्दन ब्रह्मआ जोंनि EPPLआव हाबफैगोन होननानै जों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों नुनो मोनदों। जोंनि हान्जायाव चन्दन ब्रह्म बिथाङा हाबफैगोन ना हाबफैया बिनि सोमोन्दै सावरायनाय जायाखै। आं एटलिस्ट मिथिया बिथाङा हाबफैगोन ना हाबफैया। जोंनि हान्जायाव दिनै नोंथांमोना नुबाय बालागावआव दिनै जमदुवार समस्तिनि सिङावनो 2,000नि बांसिन जइन जाबाय। गतिके चन्दन ब्रह्म बिथाङा जोंनि EPPL हान्जायाव हाबफैयोबा बे गिदिर बाथ्रा जानाय नङा। दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ गासैबो गाज्रि मोनजोब्बाय। बिथांनि आगोलनि लोगोफोरा, बिथांनि मावथिफ्रा, दैदेनगिरिफ्रा गाज्रि मोनफैबाय। गाबोन जुदि चन्दन ब्रह्मनि बादै गुबुन दैदेनगिरिफ्राबो EPPLआव हाबफैयोबा बियो आसरित जानांगौ जेबो गैया।